दा टाइमा जाहैबाय 3:55 ओमफ्राय एकदम मुसि ओंखारबाय आं उन्दुगासिनोसोमोन माने ओमफ्राय बुद्रुनानै लाबाय आंखौ एकदम फ्लाइटनि टाइम हास्लाबला ओमफ्राय दा 3:30 जानोसै ओमफ्राय दा जोङो दिल्ली एयारपर्टनिफ्राय जों थांगोन बागदरानिफ्राय गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय दा जों रेडि जाजोब्बाय गारि नेगासिनो दं फ्लाइटनि एयारपर्टसिम थांनो थाखाय आं दा नोंथांमोननो जास्ट बेसिक बुस्थुखौल' फोरमायनो सानबाय दा निउ दिल्लीनिफ्राय आं गुवाहाटियाव थांगोन दा बेसिक बुस्थुआ बे जायो डमेस्टिक जोंनिया डमेस्टिक फ्लाइट नालाय जों माखासे डमेस्टिकनिया आलदा आरो इन्टारनेसनेल आलदा जायो दा डमेस्टिकनिखौ नोंथांमोना नायलांबानो जाहैबाय फार्स्ट हाबजेननाय लोगो लोगो नोंथांनि आइडि प्रुफ आधार कार्ड बा भटार आइडि बेखौ चेक खालामगोन आरो नोंनि जेनाखि बुकिं खालामनाय पास बेखौ चेक खालामगोन मबाइला दङबा मबाइलाव नोंथांखौ खोन्थाबानो जाहैबाय दा बेबायदि बर्डिं पास मोननो थाखाय नोंथाङा नोंनि फ्लाइटआ माबे स्पाइसजेट बा इन्डिग' बा एयार एसिया अबे फ्लाइटआवहाय दा बेफोरबायदि लिरनायनि थाखाय बेवहाय बर्डआवहाय नोंनि जानाखि फ्लाइट बे फ्लाइटआवहाय नोंनो थांनानै नैबायदि स्पाइसजेट लिरनाय बा माबा मोनसे लिरनायाव थांदो दा बेवहाय थांबानो नों बेबायदि बर्डिं पास निजे मोनगोन आंना मोननै फ्लाइट गाखोनांगौ खेबसेनो बेनि थाखायनो मोननै मोनदों दा बेनि उनावहाय नोंथांनि लागेज नोंथांनि जानाखि गिदिर बेग लादों दा बेगखौ चेकिं खालामनाय जागोन बेसेबां खय केजि दा बेसेबां चेक खालामनायनि उनावहाय बे डाइरेक्ट नैहाय स्टिकार सिथाबनानै नोंनि फ्लाइटआव बबेजों थांगोन बे थांगोन नोंहा जेबो खामानि गैला बाय जेबो दांनांला दा नेक्स्ट स्टेपाव फैबाय जोंहा सिकिउरिटि चेकआवहाय नोंनि जानाखि इलेक्ट्रनिक डिभाइस नोंनि मोदोमाव जा दं बे बुस्थु गासिबो नोङो चेक खालामजोबनाय जागोन दा बेनिफ्राय गेट नाम्बार थायो दा गेट नाम्बारा नोंनिया टिकेटआवहाय मा होनाय दं नैबिदि डिसप्लेआवबो थायो बेयो सम सम सोलायबाय थायो बेखौ नोंथाङा चेक खालामबाय थानांगौ डिसप्लेखौ ओमफ्राय नोङो ओरै ओंखारबोनानै नोंनि बबे गेट नाम्बार दं बे गेट नाम्बार खाथियाव थायोबानो नोङो आरामसे फ्लाइटखौ गाखोनो हागोन इसिबां माने गोरा बुस्थु नङा गासिबो सिम्पोलानो दा गेटआ बिराद गिदिर गोजानाव दङ नैबे आं जानाखि गाखोनाय एयारपर्टआ बिराद गिदिर दिल्लीनियाहाय दा जोङो गेट नाम्बारखौ नागिरै मोनफैबाय मोननानै जों फ्लाइटनि खाथियाव थाफैबाय दा बेनिफ्राय थाफैनानै जेब्ला टाइम जायो होमबा बिथांमोना जोंखौ एनाउन्स होनानै लिंहरखायो दा जोङोहाय फ्लाइट सिङावहाय हाबलांनो नागिरबाय दा फ्लाइटआ बेयो खाथियावनोखामोन बास गाखोलायनाङासै दा फ्लाइटआवहाय नों सिट नाम्बार नागिरनायावहाय गोजौआवहाय जेरै बासावहाय थायो बेबायदिनो सिट नाम्बारा लिरनाय थाखायो ABCDEF बेफोरबायदि ओमफ्राय नाम्बार 1 2 3 बिदि होलांनाय थाखायो गोजौनि बिदि सिटनि गोजौनि बिदि बेग दोनग्रायावहायनो लिरनाय थाखाय नोंथाङा जास्ट नायबानो माने बुजिनो हाखागोन आरो बेबायदिनो ओमफ्राय जेरावहाय नोंनि दं बेयावहाय नोङो जिरायबानो जाबाय जेनेबा A बा बै खोरखि जिङावहाय जाबाय B बा गेजेराव जाबाय दा बेफोरबायदि आरो जास्ट एग्जाम्पोलखौ नोंथांमोननो बेसिक बुस्थुखौ खोन्थाबाय आसा खालाम नोंथांमोना बेनिफ्राय माखासे खोथाखौ बुजिनो हागोन होननानै दा आं नै फ्लाइट सिङाव गाखोबाय दा बेनिफ्राय जों थांगोन बागड'ग्रा वेस्ट बेंगलावहाय वेस्ट बेंगलनिफ्राय गोदान फ्लाइट लाफिनगोन बेनिफ्राय आं थांगोन गुवाहाटि दा नै फ्लाइटआ खारबाय बेनोसै लोगोफोर गुवाहाटि सफैबायलै दा जों गुवाहाटियाव सफैफिनना बेसेबांबा गोबाव दिल्लीयाव थानानै उत्तराखन्ड बायदिसिना थांलाहैनानै लागेज लानोसै जों बेयावहाय लोगोफोर दा आं गुवाहाटियाव सफैबाय मेगना उन्दुनाय गैयाना मुब्रुं मुसि जालाजोब्बाय दहाय फुङाव एकदम मुब्रुं मुसि खेबसेनो गस्लाखौनो लामायावसो गानफैदों आं हास्लाबाखै उन्दुलांब्रबबाय माने एसे घन्टासोल' उन्दुखादोंमोन बेयावनो उन्दुनाय थिग जायाखैना ओमफ्राय दा न'आव थांसै आरो लोगोनि हाबा दंबावोसो लागेज कालेक्सन खालामना थांसै दा नोंनि लागेज बा बेगआ
एयारपर्टआवहाय बेबायदि ओंखारबोगोन जे बेगा नोंनि बेखौल' नों थिखोनानै थानांगौ ओमफ्राय नों लादो ओंखारबोदो बेनि सिम्पोल दा नै आङो गारि भारा लानानै जों डाइरेक्ट क'क्राझारसिम फैबाय क'क्राझारनिफ्राय आराम आङो न'आव थांबाय बेसेनोसै लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ बेसिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ भेरि माच होमबालाय जों बैयाव गिदिंना फैसै बिदिनोसै सानावहाय उदैया गेस जानानै खिनाय जालाजोबदों सानाव जानायानो थिग जायासै साननि ओंखामखौनो दा बायदियावसो जानाय जायो मोनानिया 11ता 12ता